देबोर नांनाय सोदोबफोरा बेबादिनो जामब्रिलाङो। सिमांफोरजों बुद्रुजाबाय थानाय मोनसे मोगथांखौ आंदि आबोरै गोबानो हायाखै। गासैबो फिन जाथायफोरा थर गोनां गोथां जिउ गोनां जाना थायो। मेगन थाइनैनि सिगाङावनो जाफ्लेबाय थायो माखासे जाथाय, जायफोरखौ सोलायहोनो आंहा गोहो गैया, मोन्थोरबो गैया। हाथासि जानांगौनि जेबो जाहोन गैया, हाथासि जानांगौनि जेबो जाहोन गैया। अब्लाबो जाफ्लाङो आं जाजानो बानाय जानायफोरखौ जानाय नुना। खोथाफोराव थब्लनो बेसेबांबा गोथौ, हास'नाय नङा गाग्रोमनो नाजासेयावबो। दा बुब्लिफोरा आगुनि बादि नंथारा सिदा सिदा, दा बुब्लिफोरा आगुनि बादि नंथारा सिदा सिदा। बेनिखायनो गाबब्लाबो गाबख'नो हायाब्ला, मिनिब्लाबो मिनिख'नो हायाब्ला, जुजिब्लाबो जुजिख'नो हायाब्ला, सोरबा गावनिया बोराबोब्ला, सान हर सिमांफोरा उन्दुनायखौ मन'ग्लाबोब्ला, मिथिखानानैबो नांनाय मानि गासैखौबो मोनजोबाब्ला, जेरावबो गोसोआ जिरायाब्ला, समनि सुजों गोरबोआ सुग्लिजायोब्ला, फारि फारि उन्दै समनि सावमुफोरा गोसोआव बेरखांफैयो। बेबादिनो दुखु जानो गोसो गैयाब्लाबो दुखु जाफ्लाङो। गावनि मेगन सिगाङावनो गावनि बिमा बिफाखौ जेबो मोनफुङै समावनो बोराय बुरै जालांनाय नुयोब्ला, गावनि न'नि लांगोनायाव सानफ्रोमबो बारफुबाय थाग्रा बिबारफोरा रहायना सिरिलाङोब्ला, आरो आं मोजां मोनसिनग्रा बिफांखौ रानलांनाय नुयोब्ला। दुखुनि बाथ्राया बेबादि आंनि खर'नि समायना खेंख्रा खेंख्रि जाथिस्रो दोंफ्रोम खानाया लासै लासै गना खमायलांगासिनो। सोहोरनिफ्राय बायना लाबोना फिसिफैनाय गुफुं बिलाथि सैमाया दाखालिसो थैबाय। बिनिनो सारादुनि दा लाहार फाहार। देबोर नांनाय सोदोबफोरा बेबादिनो जामब्रिलाङो। बारसे गोजा गलाबा हारसिंनो खामफ्लेना हाथफ्ला जाना थायो। सानरेब बोदलाब्ला आं नुयो। उखुन्दै जाना बिरलाङो खेंस्लिंना दोननाय बेलासिनि खिरखिथिं। आद्रा जायो बाथ्रा, खुदै मन'हांनाय खुगा, लेफे गोरान गुस्थि आरो मोनफ्रोम सम। खन्थाइ एसेनोसै, गोजोन्थों।